खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसि सरकारनि समायखिरा लानो थाखाय कक्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेटनि लांगोनायाव थागथियारि जानाया जागासिनो दङ। हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ महरैसो समायखिराखौ लागोन सिइएम अदेबानि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै नङा। बे खोथाखौ फोरमायथिबाय बिपिएफ दोलोनिफ्राय। बिटिसि गोरोबथानि बायदियै चिफ सोजायो, बेनिखायनो हाग्रामा महिलारिया चिफ महरैसो समायखिराखौ लागोन होननानै फोरमायथिबाय। फोरमायथिनो गोनांदि बिपिएफ दोला 3 अक्ट'बराव समायखिरा लानो थाखाय रादाय होदोंमोन, नाथाय समायखिरा 3 अक्ट'बराव जानाय नंला, 5 अक्ट'बराव जागोन। समायखिरा लानो थाखाय बिपिएफ दोलोनिफ्राय गभर्नर आरो गिबि मन्थ्रि बिथांखौबो लोगो हमहैबाय आरो बिथांमोनहा जाहाथे समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो बेनि थाखाय हांख्राय बिलाइ गथायहैबाय आरो बिथांमोनजों सावरायनानैनो समायखिरा लानाय हाबाफारिखौ 5 अक्ट'बराव लानाय जादों। जायनाखि दुर्गा फुजानि मुर्ति गारनाया साननैसिमहालागै थायो, बेनिखायनो 5 अक्ट'बराव समायखिरा लानायनि अक्ट'खौ लानाय जादों। बिपिएफनि सरकार जानायनि उनाव बिटिसिनि 3rd आरो 4th ग्रेड साख्रि होनो हानायनि जि गोहो गोमालांनाय बेखौ लाबोफिनगोन होननानै फोरमायथियो। लोगोसे 5 बोसोराव मोन 16 बिफानखौ ट्रेन्सफार हरदों, बेखौ लाबोफिनगोन आरो सिगांनि बायदियैनो खामानिखौ मावलांगोन होननानै फोरमायथियो। थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जेरैबायदि खामानि मावदों, लामा, दालां, स्कुल, कलेज, इउनिभार्सिटि, हस्पिटाल, बर' रावखौ दाइनथि फारियाव सोनाय बेफोरबायदि गोनां खामानिफोरखौ मावलांगोन होननानै फोरमायथियो। बिटिसिआ जोबस्रांनो थांगासिनो दं, बेखौ गासै रायजो राजाया बुजिदों आरो राजखान्थि भाबै बर'फोरा गादब जानायखौ दानि लाइमोनफोरा मोनदांदों होननानै फोरमायथियो। जायनि थाखाय बिपिएफ दोलोखौ मदद होदों आरो बेनि थाखाय गासै रायजो राजानिसिमबो साबायखर बावो बिपिएफ दोलोनिफ्राय। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सोरबा गाज्रि महर होदों, मोखां गन्थं बुख्लादों सोरबा दुथाङा। बाक्सा जिल्ला मुसलपुराव थानाय गोजोनपुरि पार्कआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिदोमै थानाय मुसुखाखौ सोरबा दुथाङा बुफाय बुसि खालामदों। जाथायखौ लानानै गासैबो सोंखारिदों आरो खुद्रिदों। जाथायनि सायाव जाहाथे गोख्रों नायबिजिरनानै दायनिगिरिखौ गोख्रों साजा होयो बेनि थाखाय दाबि दैखांदों गासैबो रायजो राजाफोरानो। जाथायथिलियाव मुसलपुर पुलिसाबो नुजाथिफैदों आरो नायबिजिरनायनि हाबाखौ मावफैदों। थारैनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेबायदि खालामनाया जोबोदैनो सोंखारिथाव। दिपेन बर'नि दैदेननायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय आन्दलन खालामफिनगोन। बे खोथाखौ फोरमायथिदों दिपेन बर'आ। साननैसो सिगां फेसबुकआव पस्ट होनायनि उनाव दा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दिपेन बर'आ। भारत सरकारजों जायखिजाया गोरोबथा खालामनायखौ संबिधाननि गाहाय आरो सोरखारनि गाहाया मावनो बिबान दं। राजखान्थियै बुंदोंब्लाबो बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनायनि बिबान दं होननानै बुंथिबाय दिपेन बर'आ। 1,500 कौटि रांनि गेजेरजों गुबुन फसंथानफोर लुनो थाखाय भारत सरकारनिफ्राय डिपिआर आरो एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल जानानै फैबाय। प्रमद बर'नि समाव प्रप'जेल हरनाय जादोंमोन। बेखौ मावनो खाबु मोननाया हाग्रामा महिलारिया खाफाल गोनां होननानै बुंथियो दिपेन बर'आ। आरो बे समा बिटिआर एकर्डनि फिथाइ मोनजानायनि सम। गोदान सरकारा बे गोरोबथानि फिथाइखौ मोनजागोन आरो बड'लेण्डनि रायजो राजाया मोनजागोन। बेनिखायनो गासैबो दफाखौ मावफुंनो थाखाय खावलायो दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो 125 एमेन्डमेन्टखौ 5 बोसोरनि गेजेरावनो मावफुंनो थाखाय नाजाबोदोंमोन, नाथाय माखासे जेंनानि थाखाय सरकारा मावफुंनानै होआखै आरो बे बिलखौ पास खालामाब्ला अक्ट'बर दाननिफ्राय सोमावसारनो थांखि लादों होननानै फोरमायथियो। लोगोसे बुंथिबावदि बिपिएफ सरकारा जाहाथे रायजो राजानो रादाय होनायखौ मावफुङो, बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावफुङो, रन्जन दैमारि आरो एनडिएफबिनि सिबिआइ केसनि सायाव जाहाथे खामानि मावो बेनि थाखाय खावलायो। लोगोसे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों मोन 60 बियाब बानायनाय, भिजिडिसिनि बिसायख'थि खुंनाय, 125 एमेन्डमेन्ट बेफोरखौ जाहाथे मावफुङो बेनि थाखायबो खावलायो दिपेन बर' बिथाङा। ओजोंहाय दिपेन बर'आ सोमावसारफिननो नागिरनायखौ लानानै सोंथि खालामदों मालती रानी नार्जारिया। हाग्रामा महिलारिनि सोरखारनि समावसो मानो सोमावसारनो नागिरदों दिपेन बर'आ आरो दिपेन बर'आ माखौ लानानै सोमावसारनो नागिरदों बेखौ जों नुहुरखाबाय। बेनिखायनो दिपेन बर'आ दलद था, जोंनि गथ'फोरखौ दा बोखाव आरो फरायसाफोरखौ फरायनो हो, मानोना बियो फरायनायनि समय होननानैबो बुंथियो मालती रानी बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि दिपेन बर'आ हारिनि खामानि मावनो गोसो गैया, बर' हारिखौ लानानै गेलेनाया बांद्रायबाय। जों एबसुखौ लानानै गोग्गायो आरो एबसुखौ सोरजिनायाव जोंबो दङ। एबसुखौ जों मान होयो, नाथाय दिपेन बर'खौ जों मान होनो हाया होननानैबो बुंथियो। दिपेन बर'आ एबसुखौ नागारथों, एबसुखौ एबसु बायदि थांनानै थानो हो आरो गोथार बर' थुनलाइ आफादनि बैसो जानायफोरखौ लानानै राजखान्थि दा गेले होननानैबो बुंथियो मालती रानी बिथाङा। आरो बुंथिबावदि दिपेन बर'आ बिसायख'थिनि सिगां जि फाव लादों बेखौ रायज्लायनो गोनां जादों, नाथाय एबसुनि नंगौ खोथाखौ बुङोब्ला
प्रेस मिट खालामनानै सोंखारि होनाय बुन्था सावहोनाय बेफोर दिपन बर'नि समावसो जादों सिगांनि समफोराव जायाखैमोन होननानैबो बुंथिबावो बिटिआर गोरोबथानि सायावबो बिथाङा बुंथियो दि बिटिआर गोरोबथानि माखासे दफाया जाथावना नङा जायनि थाखाय भारत सरकाराबो नेवसिदों अब्लाबो बिटिसि जौगानायनि खामानि मावनायनि गेजेरजों बेफोर इउनिभार्सिटिफोरखौ लाबोनो हागोन होननानै बुंथियो मालती रानीया आरो बिटिआर गोरोबथानि गुबै खामानियानो एनडिबिफोरखौ उदां खालामनायमोन नाथाय एबसुआ मोनबेसे गोरोबथाखौ मावफुंखो बेनि सायाव सोंथि खालामो 2003 मायथाइयाव जेब्ला बिएलटिआ गोजोन गोरोबथा खालामदोंमोन अब्ला हाथियार लाग्राजों थाफाया होननानै एबसुआ गोरोबथायाव सागान होआखैमोन आरो आलादा रायजोनि दाबिखौ दैदेनलांनायनि बाथ्रा जादोंमोन नाथाय बिथांमोनहा बडलेण्ड बिनायनि मुङाव फावथिनासो खालामदोंमोन जायनि थाखाय 2020 मायथाइयाव गोरोबथा खालामनायाव एनडिबिजों जयैनो सागानखौ होदों आरो 2003 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया जेब्ला गोरोबथा खालामदोंमोन अब्ला एबसुनि केडार एक्स भलन्टियार फर्स आरो बिएलटिनि केसफोरखौ बोखारजोबाब्ला गोरोबथायाव सागान होआ होननानै हाग्रामा महिलारिया गोख्रोङै बुंथिदोंमोन नाथाय बेबायदिखौ 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथायाव मानो खालामनो हायासै होननानैबो सोंथि खालामो मालती रानी नार्जारिया जुबिन गार्ग थैनाया 11 सान बारलांबाय आरो बिथांनि सारादुआबो जोबनानै थांबाय जेराव आसामनि दाब दाब जायगायाव जुबिन गार्गखौ सिबिनायजों लोगोसे दुर्गा फुजायावबो जुबिन गार्गनि सावगारियाव बिबारजों मान बावनाय जादों आरो गुबुन गुबुन रायजोआवबो बिथांनि सारादुआव बिबारजों मान बावनानै जुबिन गार्गखौ सिबिदों गोबां गेदेर गेदेर सुबुंफोराबो जुबिन गार्गनि नखराव नुजाथिफैदों आरो गरिमा गार्गखौ लोगो हमफैदों जुबिन गार्गजों खाथि सोमोन्दो थानाय सुबुंफोरजों लोगोसे राजखान्थिनि दैदेनगिरिफोर माखासे रायजो राजाफोर महरगिरिफोर आरो गेदेर गेदेर फालांगिरिफोर जेरै आदानि बिथांमोनहाबो फैनानै गरिमा गार्ग बिथांखौ लोगो हमफैदों जुबिन गार्गनि बिसिया गोसोनि खोथाखौ मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय जुबिन गार्गखौ सरासनस्रा सुबुं होननानै सानदोंमोन नाथाय बिथाङा मानसि महरै सासे इसोरसोमोन बिथाङा जि थांखिजों फैदोंमोन बेखौ मावनानै बिथाङा दा थांबाय बै समाव बिथांनि बुंनाय रावफोरखौ दा बुजिगासिनो दं जुबिन गार्गआ हास्थायदोंमोन दि जों हारि माहारि धोरोम बेफोरनि जेबो फारागथि खालामालासे जों मानसि महरै थानो नांगौ होननानै बिथाङा बुंथिदोंमोन नाथाय बिथां बायदि सुबुंखौदि सिंगापुराव इसेबां इनायै नायस'नाय जादों बेनि सायाव गासैबो नायबिजिरनाय जानो नांगौ होननानै बुंथियो गरिमा गार्गआ जुबिन गार्गनि बेलायाव गिबि मन्थ्रि बिथाङाबो बुंथिदों दि 6 अक्ट'बराव श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माया सिआइडि अफिसाव नुजाथिफैनो नांगौ हेमन्त बिश्व शर्माया बुंथिबावो दि जुदि सिआइडि मावख'आव नुजाथिफैयाब्ला आदालताव थांनानै श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माया गावसोरनि खोथाफोरखौ बा स्टेटमेन्टफोरखौ हैनो नांगोन होननानै बुंथियो आरो आसाम सरकारनि सायाव फोथायनाय लाखिनानै बुंथियो ओजोंहाय श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ मानि थाखाय आसाम सरकारा दासिमबो हमनो हायाखै आरो मानि थाखाय भिआइपि बायदि ट्रेड खालामदों बेखौ लानानै सोंथि खालामो कंग्रेसनि दैदेनगिरि गौरब गगैया जन्मनि राभा थैनाय केस आरो ज्योतिषा दास थैनाय केसाव सोरनि आखाइ दङ बेखौ आसामनि रायजो राजाया जेरैबायदि दिनैसिमबो मिथिनो हायाखै थिग बेबायदिनो दानि सीएम थानायसिम जुबिन गार्गआबो माबोरै थैनाय बेखौ आसामनि रायजो राजाया मिथिनो हानाय नङा होननानै बुंथियो जेरावनाखि जुबिन गार्गनि पस्टमर्टेमखौ सिंगापुराव खालामनाय जादोंमोन बेनि रिपर्टखौ राजहुवा खालामनाय जादों नाथाय आसामाव खालामनाय पस्टमर्टेमनि रिपर्टखौ मानि थाखाय आसामनि रायजो राजाफोरनो फोरमायथिनानै होआखै होननानैबो सोंथि खालामो गौरब गगैया प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि सीएम बिबाननिफ्राय रिजाइन होनाय लाइजामखौ गभर्नरनो गथायनायनि उनाव बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि बा सदनाव बेरेखा दोलोनि दैदेनगिरि महरै खाम्फा बरगयारिखौ सायख'बाय आरो उइलसन हाजदा बिथांनो चिफ हुइपनि बिबानखौ होबाय जाहाथे सुबुंफोरनि खोथाखौ एसेम्ब्लिनि सिङाव बा बाहेरायाव दैखांनो हायो आरो सुबुं खुंथायखौ जाहाथे गोजोनै सामलायलांनो हायो बेनि थाखायनो खाम्फा बरगयारि बिथांनो बेरेखा दोलोनि दैदेनगिरिनि बिबानखौ होबाय आरो उइलसन हाजदा बिथांनो चिफ हुइपनि बिबानखौ होबाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों